नैबेलायनो बेसे 15,000 होनदों ना 15,000नि दख'ना माने नै पाटनि दख'ना 15,000नि औ माय गड 15,000नि दख'ना आबौ बे जे नैबे जे कस्तुरि दङ बे कस्तुरिखौ मा खालामो बे कस्तुरिया हेलो फ्रेंड्स आं अबंसा बसुमतारी आरो नोंथांमोना नायगासिनो दङ आंनि चेनेल आई लाभ अबंसा फाइनाली दिनै दंफैयो गहपुराव आरो 23थि जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जि खुंथाय बेवहाय आङो नैबे समाव थांगासिनो दङ फोथार माने थांगासिनो दङ माने बेजोंहाय दङ आंनि गासैबो लोगोफोर हेलो गासैबो जोङो थांगोन दायो बेजों माने फोथारसिं माने थाबैनो मोनहैखायो आरो बेजोंनो जोङो दायो थांगोन माने जोङो दायो दङ गहपुर नैबे जादों आंनि पार्ट 2 गहपुरनिफ्राय नैबे नैथि भिडिअ जाहैगोन आंनिफ्राय आरो नोंथांमोननो माने मोजांनिख्रुइ मोजां भिडिअ होलांनो नाजागोन बेखायनो जायफोर बिथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदों प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव स' बेखौ मिजिं थिबाय आरो दायो नायहैनोसै माने बे मिटिंसालियाव दायो थांगासिनो जोङो हाग्राबारि दुब्लि गेजेर जोङो दायो थांगासिनो लोगोफोर आङो नैबे समावहाय दङ नै 23थि जे बोसोरसालिया जि जथुमा बेवहाय आङो नैबे समावहाय दङ गाहाय दरखं सेराव नोंथांमोना नुगासिनो दङ बेयो जादों गाहाय दरखं दायो हाबैनोसै जों बेजोंहाय गाहाय दरखं बेजों आरो नायहैनोसै माबायदि सोलिगासिनो दङ Oh my god रायजोफोर जोङो जेब्ला नै गाहाय दरखंनिफ्राय हाबबोगोन बेनिफ्राय बेजोंहाय नुगोन जोंहा गासैबो मुंख्लंफोर जायफोर बिथांमोना माने हारिनि थाखाय जिउ बावबाय बिथांमोननि गासैनिबो दुलाराय बर' माने समाजनि जायफोरनिखि मुंख्लं बिथांमोननि मुङा बेवहाय दङ लोगोफोर बेजोंहाय दङ गाहाय दरखं आरो बेजोंहाय दङ मुंख्लंफोरनि मुंनि फारिलाइ आरो नै आंनि उनथिंजाय दङ गाहाय सायनासालि बेयो बेयावहायनो गासैबो जोंहा गाहाय माने जिखिनि स्पेशल प्रग्रामफोर जागोन बेयावहायनो जागोन जोंहा गासैबो माने खेराइ मोसागिरि आरो आदा बेसेसो मोसागिरि दङ बेवहाय गासै 150 जननि बांसिन दङ 150 जननि बांसिन दङ गासैबो जायगानि ना बे गहपुर हालामनिनो साबायखर स' फ्रेन्ड्स जोङो दायो माने मिलौदो सेरजानि देंखो एसे खोनासंनो लुबैदों आदाया बबेनि आङो गहपुर दैमालु हालाम ना दायो जोङो बिथांनिफ्राय मिलौदो माने सेरजानि देंखो खोनासंगोन দে জাগাই দে অলপ সময়ৰ পিছতে আমি আমাৰ কাৰ্যসূচীটো আৰম্ভ কৰিম সেয়ে সকলো ৰাইজলৈ আহ্বান জনাব বিচাৰিছোঁ যে আপোনালোকে মূল পেণ্ডেলত যেন আহে আৰু কাৰ্যসূচীত যেন অংশগ্ৰহণ কৰি जायफोर दिनैनि बे हारिमु सान हाबाफारिखौ नायनो होननानै दंफैयो बांला रायजो राजा नोंथांमोन नोंथांमोन साफ्रोमखौबो सायनासालियाव हाबैनो फैनो थाखाय खावलायबाय साबायखर नोंथांनिसिम फ्रेन्ड्स आङो दायो दङ नै दिन्थिफुंसालिनि दरखङाव आरो दिन्थिफुंसालियाव हाबनायनि सिगाङावनो जानांगौ बेवहाय टिकेट लानांगोन आरो बेनि थाखाय आङो टिकेटनि बेसेनखौ आङो नैबे समावहाय सिगाङावनो मोनथिग्रोगोन आङो दायो थांगासिनो दङ टिकेट काउन्टारसिम टिकेट काउन्टाराव आङो दायो थांगोन आरो मोनथिना नायनि नङा होमब्ला टिकेट काउन्टारावहाय बे एक्जिबिसन एबा दिन्थिफुंसालियाव हाबनायनि बेसेना बेसेबां सार जे दिन्थिफुंसालियाव हाबनायनि बेसेना बेसे 10 थाखा ना 10 थाखा टिकेटनि बेसेना जोङो मोनथिबाय जे एक्जिबिसन हाबैनो थाखाय बा दिन्थिफुंसालि हाबैनो थाखाय जोंहा 10 रांनि टिकेट लानानै बेजों हाबैनांगोन आरो जोङो दायो हाबैना नायहैनो नङा होमब्ला जोङो दिन्थिफुंसालियाव मा नुगोन मा नुवा जोङो थांनानै नायोब्लासो मोनथिसिगोन आंथ' सिगाङावनो बुंग्रोनो हाया नङा होमब्ला मोनथिया आंबो हाबना नायनोसै बेवहाय टिकेट एन्ट्रि जागोन बेनि उनाव सिङाव नायहैनोसै नङा होमब्ला हाबैनोसै फ्रेन्ड्स आङो नैबे समावहाय दङ जोंहा दिन्थिफुंसालि जोंहा 23थि दुलाराय बर' फरायसा आफादनि जे बोसोरसालिया खुंथाय बेवहाय आङो एक्जिबिसनाव नैबे समावहाय फैदों आरो बेवहाय माने जोबोद गिदिर मोनसे बाजार एबा दिन्थिफुंसालि बेवहाय आङो नैबे समावहाय दङ गोरबो मा लादों मा फैदो
Malah kamu ya? Sampah free nih. Labai. What? Oh my god. Mana what's belawe mana? Ada ya जोङो नायदिंगोन जोंहा दख'ना दखान दङ गोबां जोङो बेफोरखौ गासैखौबो नायदिंनोसै नङा होमब्ला दिनै गिबि सान हिसाबै गहपुरनि जायफोर दखानफोर दङ बेफोरखौ जोङो नायनोसै गासैजोंबो जोङो सावरायनो नाजानोसै So friends आङो माने दिनै लाइभआव फार्स्ट टाइम माने 15,000 नि दख'ना माने नायगोन माने नैबे लायनो बेसेबां 15,000 होनदों ना 15,000 नि दख'ना माने बेयो माने इन्दिनि मोजां जोबोद मोजां माने दिनै लाइभआव आङो गिबि खेबनि थाखाय माने 15,000 नि दख'ना नायदों आंनो माने लाइभआव दिनैसिमहालागै 2,000 नि बांसिन माने गानफेराखै जानांगौ माने 15,000 नि दख'ना oh my god Apa ini? Firabarini. जोंनि जायगानिफ्रायनो माने गहपुरसिम दायो दख'नानि गला होनानै दङ आब'आ बांसिन बेसेनि मा दङ दख'ना मा दख'ना अ पाटनि अ पाटनि दख'ना माबायदि नायनि नैबे ना ए नै दहायो नायदोंमोन जोङो माने इन्दिनि दख'ना नायदोंमोन दायो नै पाटनि दख'ना 15,000 नि oh my god 15,000 नि दख'ना माने हौवासाफोरनि थाखाय माने आं गावनो माने गानफेराखै दिनैसिमहालागै बेफोरबायदि दख'ना बायदों नामा दख'ना बायदों नै ए मोजांथारथ' मोजांब्रा मेगनाव नांखागोन औ सेंग्राफोरा ना औ दे बाय So friends, जोङो माने जोबोद माने गोसोमोन जे ड्रागन फ्रुटआ माबायदि माने बेखौ जोङो जाना नायगोन माने बेयावहाय जोङो नुदों माने ड्रागन फ्रुट माने गोबां खोनादोंना बारा बुंफ्लांबाय दामखौ बारा बुंफ्लांबाय 80 टाका नै ड्रागन फ्रुटनो बेसे लागो 100 थाइसेयावनो पार किलो किमान 350 oh my god बिराद माने बिराद मुल्यबान माने बिराद दाम माने दामनि बेयाव माबाया भिटामिना दंना गैला मोनथिला थेवब्लाबो जोङो जाना नायनोसै नङाब्ला ड्रागन फ्रुट लाइभआव फार्स्ट टाइम जानानै नायगोन नायनोसै माबायदि जायो गोरबो लामारबायबा लाबायलै लोगोफोर नै 100 टाका थाइसेयावनो एसेलाय गिदिर नङाबा 400 गाहाम जादों बियो जाहैनोसै लोगोफोर फार्स्ट टाइम लाइभआव ड्रागन फ्रुट ना माबायदि माने ड्रागन फ्रुट बेखौ जानानै नायनोसै नङा होमब्ला लाइभआव गिबि खेबनि थाखाय बे 100 टाकानि माने मुलखौ थिखांनो हागोन ना हाया मोनथिना नै माने फैसानि लटारि माने बेयाव टिकेट दाननांगौ 20 टाकायाव दाननांगौ आरो बेवहाय नाम्बार होनाय दङ आरो बे नाम्बाराव जुदि ओंखारो अब्ला माने फैसा मोनगोन बहाबा दङ 2500 बहाबा दङ 100 200 बेफोरबायदि माने नै मोनदोंना बाबु खैबार मोनखो 500 खन्थाम मोनबाय बेसे 40 आरो 50 बाव नै माने 40-50 बिदिहाय मोनदोंनो माने नै फंबाया आरो लटारि लानाय दङ फैसा लाबाय नामा आबौ ओइ आं लायाखै दे खुलि आनबक्सिं चले सोरखो ओइ गोरबो केमेराखौ लानोसै नामा केमेराखौ लाजिजां बेसांबा दामफोरा सिख्लाफोरा इरा साफा उथिगोन खोमानियाव सिख्लाफोर फटायनोबा निफोरखौ ला जेनेबा दायो नायनो र' बाजै दख'ना गला उदालगुरिनिफ्राय नायहैनोसै बाजै दख'ना दखानखौ बयनिख्रुइ बांसिन बेसेननि मा दङ आब' दङ बेसेनि दङ 12,000 नि दङ मा दख'ना बियो पाटनि ना इन्दिनि पाटनि दख'ना औ बापारे मोजां नाय मादैमोन मोजां नाय औ फ्रेन्ड्स नोंथांमोना आंनि बे सोरगिदिङाव नुदों जिफोर गलाफोर नुदों माने गासैबो दख'नानि दखान आङो नैबे मोनसेल' नङा बै मोनसे साइडआवबो माने गासैबो दख'नानि दखानमोन मिनिमाम 100सो दखानफोर दङ बेयावहाय माने दख'नानि गला बेनिख्रुइ माने बांसिन मिनिमामानो माने 100सो जागोन खोमा बिदि सानदों माने ओरैबायदि दख'नानि दखान दङ मा बेयो मादै कस्तुरि
कुस्टुरि होननानै आङो दिनैसो खोनाफेरदों माने मा जिनिस बियो बेखौ माने आङो मोनथिगोन सासे आबौनिफ्राय आङो आबौ सासेनिफ्राय मोनथिगोन आबौ बे जे नैबे जे कुस्टुरि दङ बे कुस्टुरिखौ मा खालामो बे कुस्टुरिया औ जन्दिस आरो चाइनिस बेमारनि थाखाय औ जन्दिस खर' सानाय बे मोनथामाव खामानि औ आरो ओमफ्राय गुबुन खामानि आरो दस्रा खामानि गैथ'आ इयो औ माने बियो हामखायो नामा जन्दिसफोरनि थाखाय चाइनिस जन्दिस चाइनिसनि थाखाय हामथारो ना बियो औ जोबोद मोजां आबौ बबेनि लखिमपुरनि ना अ लखिमपुरनिफ्राय माने जोङो मोनथिबाय दिनै जे आङो लाइफआव दिनै गिबि खेबनि थाखाय माने कुस्टुरिखौ आङो खोनादों आरो नुदों माने खोनानायाथ' सिगाङाव खोनादों खिन्थु दिनै नुदों आरो दिनै बेनि बाहायनायखौबो आङो मोनथिदों माने जन्दिस चाइनिस बेफोरनि थाखाय जोबोद मोजां होननानै जोंनो आबौआ फोरमायदों साबायखर आबौ दे खुलुमबाय जोबोद मोजाङै फोरमायनानै होबाय आबौआ जोंनो हागोन ना अ दादा उफा बारिम ना याद हा नरे न কোনো হক উঠিলো হয় মানে লাইফত উঠি পোৱা নাই মানে উঠি চাবলৈ মন গৈছে মানে ইয়াতে মানে গাখোনা নাইनो गोसो जादों মানে लाइफआव गाखोफेराखै ओइ नों गाखोफेराखै बेयाव गाखोफेराखै गोरबोखौसो गाखोनो साजियो बेयाव गाखोनो हायादा हा गाखोगौमोन मादैया बेयाव गाखोफेरदोंना गाखोफेराखै गाखोफेराखै ए मानो साफायनांला गाखोनो गोसो जादों ना गाखोथ'ला गाखोथ'ला गियो दे mobile ngapain tuh Bang? तारे बाथे सावनाय हाबाफारिया जोंहा जानानै थांबाय दान्दिसे सम आगोलावसो दायो जोंहा हारिमु सोलाय सोल' हाबाफारि बेजोंहाय जागोन आरो बेहाय जोङो दायो बाहागो लागोन आरो नोंथांमोननो दिन्थिगोन जे हारिमुनि हाबाफारि
So friends नै माने भिडिअ खालाम माने मोनालायबाय आरो दायो जोङो थांनोसै आलासि मोनानि न'सिम माने बेवहायनो जोङो थानायनि बेबस्थाखौ खालामदों माने जिगाब पुन्जियावबाबो थाहैगोन होननानै जों दायो आरो नै आंनि गासैबो लोगोफोरा दायो गोजांबायना गोजांबाय नै मासे मरा बिदि माने बिराद नेटवर्कनि बिराद प्रब्लेम नैबे जायगायाव आरो दायो आङो जिखिनि दिनै फार्स्ट डे आरो बे फार्स्ट डेआव आङो जिखिनिखौ हायो नोंथांमोननो दिन्थिनो माने सेस्था खालामबाय आरो दायो आंनो भिडिअखौ नैखिनियावनो फोजोबनो सानदों दिनैनि जे सिम्पोल मोनसे ब्लग बानायबाय दिनै गिबि सान हिसाबै आरो आंनि दिनैनि बे माने ब्लगखौ आं एसेबां फोजोबनोसै स' बाय गाबोन गुबुन मोनसे भिडिअ लोगो मोनगोन आरो नोंथांमोननो मोनसे नङा मोनसे माने स्पेसियेल भिडिअ हगारगोन बे बाजि थामथि जे बोसोरसालिया जथुमा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेवहाय मोनसे नङा मोनसे स्पेसियेल भिडिअ हगारगोन स' नुबाय थागोन नोंथांमोना स' बाय इयुननि ब्लगफोराव लोगो मोनगोन गुड नाइट